माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाननि सिग्रोमनायाव फिन धोनस्री दैमानिफ्राय कपाथि जानानै दलगाव फारसे लांबाय थानाय बालाजों बुंफबनाय डाम्पारखौ हमनो हायो। उदालगुरि जिल्लानि माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाना फिन कौपाथि ओनसोलनिफ्राय जेबो सालान गैयै बालाजों बुंफबनाय डाम्पारखौ हमनो हायो। माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'नि मावफारियाफोरनि बिथोन बायदियै माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'नि हाग्रा मावफारियाफोरनि मोनसे हानजाया दरं उदालगुरि सीमा ओनसोलाव संदानाय हाबाफारि लानानै सालान गैयै डाम्पारखौ नागिरो। बे अपारेशनाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा कौपाथि ओनसोलनिफ्राय 17 सेन्टिमिटारसो बालाजों बुंफबनाय AS01 LC 9147 नम्बरनि गंसे डाम्पारखौ हमनो हायो। उनाव हमनानै दोननाय डाम्पारखौ हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि मोनसे हानजाया माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'आव लानानै फैयो। मख'नो गोनांदि बे हाबाखौ उदालगुरिनि माखासे सीमा ओनसोलाव थानाय माखासे दुथां हानजाया धोनस्री दैमायाव आयेन बेरेखायै जावखांदोंमोन आरो बेखौ दलगाव फारसे लांबाय थानाय समाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा डाम्पारखौ हमनो हायो।